खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। जों बर'फोराबो गेलेनाय बिथिङाव गोबां जौगाबाय। गेलेनायनि गुबुन गुबुन फोथाराव जोंनि बर'फोराबो जायगा आवग्रिनो हाबाय। थिग बेबायदिनो कमल कुमार बर'आबो आसामजों लोगोसे गासै भारतनि थाखायनो गोग्गानायखौ लाबोनो हादों। चाइनानि इमिसानाव खुंजानाय जीटी वर्ल्ड कुंफु चेम्पियनशिप 2025आव कमल कुमार बर'आ सिलभार मेडेल देरहासार जानो हादों। थांनाय 14 अक्ट'बरनिफ्रायनो जागायजेनदोंमोन आरो 20 अक्ट'बरसिम थागोन। कमल कुमार बर'आ भारतनि जानानै चाइनानि जीटी वर्ल्ड कुंफु चेम्पियनशिप 2025आव बाहागो लादोंमोन, जेराव बिथाङा सिलभार मेडेल देरहासार जानो हादों। गावनि आब्रुथिजों गेलेनाय आरो रोंगौथिजों गेलेनायनि थाखाय बिथाङा सिलभार मेडेल देरहासार जानो हादों आरो बिथाङा चाइनायाव जानाय बे कुंफु चेम्पियनशिप 2025आव सिलभार मेडेल देरहासार जानो हानानै भारतनि थाखाय गोग्गानाय लाबोनायजों लोगोसे गासै आसामनि थाखाय गोग्गानायखौ लाबोदों आरो गुबैयै बुंनो थाङोबा जों बर'फोरनि थाखाय गोबां गोग्गानायखौ लाबोदों। बिथांनि गेजेरजों इयुन जोलैफ्रा गेलेनाय बिथिं फारसे आवगायलांबावनो आरो थुलुंगा मोनबावगोन। गुबुन गुबुन बोसोरनि बायदि अयोध्यायाव थानाय राम जन्मभूमियाव दीपावली फोरबोजों लोब्बा लाखिनानै देग्लायबो आलारिजों साजायफबदों। सारायु दैमानि रुगुङाव गोबां आलारि बाथि फोजोंनानै आरो सिबियारिफोर बाहागो लानानै आलारि फोजोंनाया गिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामनो हादों। सारायु दैमानि रुगुङाव 26,17,215 आलारि बाथि फोजोंनानै गिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामदों आरो सिबियारिफोरा गिदिंनानै आलारि फोजोंनायाबो गिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामदों। गासै मोननै सार्टिफिकेट मोननो हादों। इउपि टुरिजम आरो कालचारेल डिपार्टमेन्टआ बेखौ अर्गानाइज खालामदों आरो गुथि खेबनि थाखाय बेखौ फालिदों, जेराव आलारि बाथि फोजोंनायजों लोगोसे गुबुन गुबुन हाबाफारिफोरबो दिन्थिफुंदों, जेरै लेजार लाइट श', ड्रनजों बायदि बायदि दिन्थिफुंदों। माब्लाबा रामखौ दिन्थिदों, माब्लाबा हनुमानखौ दिन्थिदों आरो माब्लाबा राबनखौबो दिन्थिफुंदों। बेनि अनगायैबो क्रेकार बा बमाखौ गोजौआव बेरहोनानैबो गोबां महर होदों, जायजों अयोध्याया गुबुन महर लादों। बे हाबाफारिखौ उत्तर प्रदेशनि गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथआ बेखेवदों। रिपर्टनि बायदिब्ला उत्तर प्रदेशआवनो गुबुन गुबुन जायगायाव गासै 1,51,00,000 आलारि बाथि फोजोंनाय जादों। गुबुन गुबुन जायगा जेरै खायफाया गाव गावबागावनि न'आव, खायफाया लामा सामायाव, दैमानि जिंफोराव बेफोरबायदियाव आलारि बाथि फोजोंदों। गासै 1,51,00,000 आलारि बाथि फोजोंदों। ओजोंहाय सारायु दैमानि रुगुङाव लाख लाख आलारि फोजोंनायजों लोगोसे गुबुन गुबुन हाबाफारिखौ नायनो थाखाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय सिबियारिफ्रा लोब लोब बाहागो लाफैदों। फैगौ 5 नभेम्बरनिफ्राय 19 नभेम्बरसिम हावलिनि रास मेलाया जागोन। हावलिनि रास मेलाया लटारि खेलानि थाखाय मुंदांखा। आसामजों लोगोसे गासै भारतनिफ्रायनो हावलिनि रास मेलानि लटारि टिकेटखौ लानो थाखाय हास्थायो, मानोना गोबां बेसेन गोसा गारिफोर आरो गुबुन गुबुन गारिफोर होनाय जायो हावलिनि लटारियाव, जायनि थाखाय हावलिनि लटारि टिकेटखौ लानो थाखाय गोबां लाइन बा सारि फाथिनानै नारा नाथानि गेजेरजोंबाबो गांसे टिकेट लानानै गावनि खाफालखौ आनजाद नायनो हास्थायो सुबुंफोरा। गुबुन गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो फार्स्ट प्राइजआ गोबां बेसेन गोसानि गारि जागोन। लेन्ड रभारनि डिफेन्डारखौ सेथि प्राइज हिसाबै लाखिनाय जादों, जायनि बेसेना 98 लाखनिफ्राय जागायजेननानै टप मडेलनि बेसेना 2,42,00,000 रांसिम सौहैयो। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन गोबां बेसेन गोसानि गारिफोरा थागोन हावलि रास मेलानि लटारि टिकेटआव। जुबिन गार्ग थैनाया मैयाजों दान मोनसे आबुं जाबाय। जुबिन गार्गखौ सिबिनो थाखाय रोजा रोजा सिबियारिफ्रा मैयानि सानाव सनापुराव जुबिन गार्गनि गोथै देहाखौ सावनाय जायगायाव थांनानै बाहागो लाहैदों। जुबिन गार्गनि अनजालि बिसि गरिमा सैकिया गार्गआबो गावनि नखरनि सोद्रोमाफोरजों सनापुराव थांनानै बाहागो लाहैदों, जेराव दाब दाब जायगानिफ्राय रोजा रोजा सुबुंफ्राबो फैनानै सिबिनायखौ बावफैदों। खायफाया कीर्तन गायदों, आलारि बाथि धुप धुना सावनानै सिबिदों। बेनि अनगायैबो 200नि बांसिन सिफुं सुग्राफोरा फैनानै जयैनो सिफुं सुदों, मायाबिनि मेथाइआव देंखो बोदों सिफुंजों। बेबायदिनो सनापुराव गुबुन गुबुन सुबुंफ्रा गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै गावसोरनि सिबिनायखौ बावफैदों आरो जुबिन गार्गनो मान बावफैदों। सनापुरनि अनगायैबो आसामनि दाब दाब जायगायाव मैयानि सानाव मान बावनाय आरो सिबिनाय हाबाफारि लादों। जायनाखि जुबिन गार्ग थैनाया मैयाजों दान मोनसे आबुं जाबाय, बेजों लोब्बा लाखिनानैनो
सनापुरनि अनगायैबो आसामनि दाब दाब जायगायावनो सिबिनाय हाबाफारिखौ लादों। क'क्राझार हायार सेकेन्डारि एन्ड माल्टिपार्पास स्कुल प्लेग्राउन्डआवबो 5,000 आलारि बाथि फोजोंदों आरो मायाबिनि मेथाइ रोजाबदों। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जायगायाव जुबिन गार्गनि मुसुखा बानायनानै मैयानि सानाव बेखेवदों आरो सिबिनायखौ बावदों। बेनि अनगायैबो थार बिजिरनाय नांगौनि थाखाय दाबि खालामदों। हिन्दुफोरनि अनगायैबो मुस्लिमफोरखौबो गावसोरनि धोरोमनि गेजेरजों जुबिन गार्गनि थाखाय मैयानि सानाव सिबिनायखौ नुनो मोननाय जादों। जुबिन गार्गआ सासे सिदा सुबुंमोन, बेनिखायनो नायबिजिरनायाबो जाहाथे सिदा जायो बेनि थाखाय खावलायो जुबिन गार्गनि अनजालि बिसि गरिमा सैकियाया। डिस्ट्रिक्ट इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज क'क्राझारजों लोगो नांनानै बड'लेण्ड इउनिभार्सिटिया गिबि खेबनि थाखाय जब फेयार काम रिक्रुटमेन्ट ड्राइभ खुंदों। थांनाय 17 अक्ट'बरावनो जब फेयार काम रिक्रुटमेन्ट ड्राइभखौ खुंनाय जादों। बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियामाव खुंनाय जादों। बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार BL आहुजाजों लोगोसे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि गुबुन गुबुन बिफाननि हेडआ बेखौ खुंदों, जेराव मोन 10 प्राइभेट फार्मफोरा बाहागो लाफैदों, जेरै बेंकिं एन्ड इन्सुरेन्स, हस्पिटेलिटि, टुरिजम, इडुकेसन आरो माखासे। गासै मोन 10 प्राइभेट फार्मफोरा बाहागो लाफैदों। सा 372 साख्रि नागिरग्राफोरनि गेजेराव सा 72आ सायख'जानोबो हादों। बाथौ धोरोमा धोरोमनि कलम बा कट मोननो हानायखौ लानानै बाथौ ट्रेडिशन कालचार सेन्टारनि फंनैसो खोथा फोरमायथिनाय। बिथांमोना मा फोरमायथिदों बेखौ नोंथांमोननो मिथिहोनो आखायाव लाबाय। बाथौ धोरोमखौ अरायनि थाखाय भारतनि संबिजिराव सोसननो थाखाय थांनाय 2019 मायथाइनिफ्रायनो नारा नाथार नाजादोंमोन। BPFनि समाव MP जानाय बिस्वजित दैमारिखौ लोगोआव लाफानानै बाथौ ट्रेडिशन कालचारेल सेन्टारनि 3 सोद्रोमाया गिबि खेबनि थाखाय 2019 मायथाइनि 6 फेब्रुआरियाव रेजिस्ट्रार जेनेरेल सेन्सास कमिसन अफ इन्डियाजों लोगो हमनानै सावरायदोंमोन। बेनि अनगायैबो 7 फेब्रुआरियाव निउ दिल्लीनि नर्थ ब्लकआव थानाय मिनिस्ट्रि अफ होम एफेयार नर्थ इस्ट जननि इनचार्ज सत्येन्द्र गार्ग बिथांखौ लोगो हमनानै सावरायदोंमोन आरो मेम'रेन्डाम होदोंमोन। बेनि अनगायैबो MP रोनगोरा नार्जारि बिथांखौ लोगोआव लाफानानैबो सावरायनाय जादोंमोन। बेबायदिनो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरखौ लोगोआव लाफानानै मेम'रेन्डाम गथायनाय जादोंमोन होननानै फोरमायथियो। बेनि उनाव 2024 मायथाइयाव दुलाराय बाथौ गौथुमनि बाथौ सभा जानायाव बाथौ धोरोमनि बागै अमित शाहनो मोजाङै बुजायनानै होनाय जादोंमोन, जायखौ अमित शाह बिथाङाबो बुजिदों आरो बाथौ धोरोमा सिनायथि मोननो नांगौ होननानै बिथाङा रादाय होलांदोंमोन होननानै फोरमायथियो। बाथौ धोरोमा धोरोमनि कलम बा कट मोननो हानायाव थांनाय सोरखारजों लोगोसे एबसु आरो BPFनि दैदेनगिरिफोर आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरनि नाजानायजों जानो मोनदों। बेनिखायनो बिथांमोननिसिम साबायखर बावो होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा। नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। बङाइगाव आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां मेगननि डक्टरफोरखौ मोननो हागोन, जेरै डक्टर आशराफुल आलम, डक्टर मेघाली शर्मा, डक्टर रुमि दास बिथांमोनखौ मोननो हागोन। कम्पिउटारनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनायनि राहा दङ, जायनि गेजेरजों सुथेनाय गैयालासे सानाय गैयालासे गोख्रैनो फाहामनायखौ मोननो हायो। OCTनि गेजेरजों डायबेटिक रेटिनोपैथी, ग्लौक'मा, हाइपारटेनसिभ रेटिनोपैथी, CSR आरो इन्जुरिखौ नायनो हायो। मेगननि गुबुन गुबुन जेंनानि फाहामथायखौ बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन। बुकिंनि थाखाय 6900949900 बे जानबुं नाम्बाराव खौरां लानो हागोन। बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियावनो बङाइगावनि आइ हस्पिटाला। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।